खुलुमबाय। खन्थाइनि मुं गोरोन्थियावनो खन्थाइखौ लिरदों ददेरे बसुमतारी आरो आवरायगोन बोहैथि बरगयारी। दानिया फै खन्थाइखौ आवरायलांदोनि। गोरोन्थियावनो मेगन थानानैब्लाबो मेसेन नांबाय, दिनै आथिं थानानैबो थखन थुनांबाय। दाया नोंनि नङा रोजे, आंनि हास्थायसुलि गोसोनिसो। गुवार बालाबारिनि हिउ हिउ बार, जेराव नोंखौ लानानै सिमां नुदों। बालासो हाबबाय रोजे मेगनाव, नों थाबावगोन ना आंजों लोगोआव। आन्दाय होना गालांबाय नों बे गुवार बालाबारिनि गेजेराव। बारलांनो हाला रोजे, देहाया सहायला आंनि, नाथाय रोजे मेङाखै। गोसोआ दाबो नायहरो गुवार बालाबारिखौ बारलांनो। एसेनोसै, गोजोन्थों।